Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय अमलेट ओमफ्राय वाटारमेलन नङा आं ओरैनोसो होनो सरि बैसागो बोथोरनि माने ओरैनो धिमालि खालामबाय आरो स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायलांबानो मिथिखागोन आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ एकदम ब्लकबास्टार भिडिअ स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे नै जोङो शुटिं लागासिनो आरो बिहाइन्ड दि शुटिंखौ दानो होथ'वा नेक्स्ट मा होनो भिडिअखौ रिलिज जाखांबा ओमफ्राय दिनै जोङो माफुसिनिफ्राय थांगोन पेराडाइसआवहाय सान्दुङा दाबो सान्दुं नाङो मालाय इसिना थांबाय नो Oh my god, thank you. Bye. Finally मोनफैबाय दायो जोङो नै लाक्जारियास पेराडाइस रिजर्ट्स वाटार विल्ला जितु ओमफ्राय पुल विल्लायाव जितु थागोन बेनि थाखाय रिसेपसनाव जों सफैबाय सफैनाय लोगो लोगो बिथांमोना जोंनो रुमाल होबाय बिराद गरम ना मालदिभ्सआवथ' ओमफ्राय स्टार्टार नै मा जुस होदोंमोनथाय बावगारबाय आङो ओमफ्राय जि बरिया आरोना जि बरिया खिन्थु गरमाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने गुसुं ड्रेस गाननायखाय रावबो बेयाव गोलाव गाननो हाखाया मानो होनबा ओरैबायदि गरम खिन्थु बार बिराद
बिराद बारो आरो खोलो खोलो खिन्थु बिराद गरम ओमफ्राय बिथांमोना जोंखौ रिक्साजों लांसिगोन दायो वाटार भिल्लासिम माने वाटार भिल्लाया एसे गोजानाव आरो दैयावसो नालाय स' नोंथांमोना लासै लासै नायलांबाय थादो आरो जों जिथु थांबाय थादों बिथिं लेफ्ट साइड आरो राइट साइडथिं गासैबो बेफोरो पुल भिल्ला गोजा पुल भिल्लायाबो माबायदि जोङो पुल भिल्लायावबो थागोन बेखौहायबो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन पुल भिल्लाया माबोरै जायो मा दङ बेयावहाय बेखौबो दिन्थिगोन आङो स' दिनैहाय वाटार भिल्लाखौ नायग्रोदो दायो जोङो वाटार भिल्लाखौथ' नुखाबाय नोंथांमोना पेराडाइसनि दायो जों खेवनोसै स' नै बेनो जाहैबाय वाटार भिल्ला ओमफ्राय नोंथांमोना दैखौ बिराद गुफुर गुफुर नुदों जानांगौ माने बेयाव ओरैबायदि ब्राइटनेस दङ माने ओरैबायदि सान्दुं बिराद माने मा होनगोन बिराद मोदानो आरो बिथिं दैयाबो गोजों बिथिं अख्राङाबो अख्रां सान्दुं गोसा बिथिं गाहायावबो बालि गोजा बिराद माने गोजों आरो बिदि बेखायनो बिदि नुदों स' नोंथांमोनखौ आं जा हायो दिन्थिबाय बिथिं सफा दङ बेड दङ बेफोरथ' थाखायो आरो मा बेफोर थायाबा जागोन आरो होमबा माहाथो उन्दुगोन माहाथो खामजागोन माहाथो थागोन होनदो ओमफ्राय कफि दै गुदुं बा ग्रिन टि मा लोंनो सब दंजोबो लोंग्रा तोंग्रा वाइन स्वाइन दंजोबो खिन्थु बेफोरनि फैसाया एक्सट्रायै होनांगौ आरो ओमफ्राय बिथिंबो पुरा बाथरुमा ओरैबायदि बरियाखा जेन बाथरुम बिसिनि बाथरुमा जेरै जोंनि न'आबो ओरै नंगौ आरोना बहुत मोजां माने मा होननो बहुत मोजां फिल खालामदो थानानै
दायोथ' आङो थाखांनानैसो भिडिअखौ जेनेबा भइस अभार होदों नालाय बिदि आरो ओमफ्राय आंनि फेभरेट बुस्थुआनो जाहैबाय मिररबो दङ ओमफ्राय नैबेयावहाय वाइनफोर दङ माफोर दङ जि लोंनो हायो लोंदो खिन्थु फैसाया उनावहाय थांनोसै टाइमाव होलांदो होनदो ओमफ्राय नै बाहेरनि भिउखौ एसे देखायहरनो आङो माबोरै नायदो नै दैया नैबिथिं एसे सायहा जाबाय नालाय बिथिं नै ब्लु कालार नुबायना बैथिंनियाबो बेबायदिनो कालारा खिन्थु दहाय सान्दुंखाय माने मोदाननानै बोरैबा नुदोंमोन आरो नै दायो जोङो बेयावहाय ओंखामखौ जागोन फट'बो लानो मोनाखै बिसोर जाबायानो नामा देलाय बुफे दोनखाजोबखायो खालि मा दङ जाखांबाय दायो जों दसे बेरायहैनो थ' जायो जोङो दसे दुगैनोसै इन्जय खालामनोसै बारा दुगैनायखौ देखायबाय थानो हाया जावग्राफोर बिराद मानसि दंना जों मा होनबावनो आरो ओंखायनो दसे दुगैना लानोसै जोङो लावदुमा मालाय गेलेबाय थादो दे आयौ दायो दुगैनोसै माबायदि मोनखो दुगैनानै जि गोबाव दुगैबाय माथो नोंलाय ओइ आगै नों दुगैया नामा दुगैखांबाय वाव Wah, hijau monster rebel. Wah, जोंनिया केमेरामेनफोरा हनै लाइफ जेकेट गाननानै पुरा गप्र सप्र
लाखानाङालै नों लाथ' दैया सिदाव लायगोन दा बुजियालै बा मालाय गप्र'दो माबा सुद लासोदोलै बा जाबाय दे हारि मा थांदो फैदो गियो आं फैदो दुगैनो थांबावगोन जोङो आरोबाव जि सान्दुंजों बिराद गोसोम जाबायलै बहुत गोसोम जाबाय जि मोजां नाङो नायनाय बिबारफोरा आयौ बे एम्फौ होनगासिनो इखौ नंगौना नङा नोंथांमोनहा बुंहरदों आं बेबायदि पजिसनावहाय फट' खेबना लाबाय ओमफ्राय दा फैखांनानै बेरायना फैखांनानै बेबायदि पजिसनाव नुफायाबाथाय एम्फौ होननानै सानगोन आं आयौ नाबो फैना होदो दोनदो खाथियावनो दोनदो आयौ नाया एसे मोजां कालारनि आयौ नायलाय एम्फौ मार दोहैयो बेलेग पजिसनाव मोनना नोंथांमोना नुखादो आरो दा नै बेलेग पजिसनाव जाबाय आयौ नै आयौ सिदा जाबाय नंमारगौ नों नुनाय सेन बेंकआव आयौ सिदा जालायबाय नै नंगौ आयौ एम्फौसो होनबाय इमान गोदोर एम्फौ फैबायलै आं दिनैनो नै मादै ओंखारगोन दा मा आं दिनै ओंखारबायलै थांसै आयौ इयो लाबोबायसा आं लाबोबायसा बनायदोसो नामा बानायदिसो लाबोना जमा दोनफैबानो थाबाय थायो ओमफ्राय नै दैनि एम्फौखौ आरो नुलायबाय इयाव आयौ जों थानायाथ' इयावसोमोन नालाय आयौ गिबाय आं आयौ नायलाय आरो इयावबो दोङो ओइलाय दै ओइलाय ओइ मोनसेखौ नाय ओइ मोनसे ओमफ्राय ओइलाय ओइ मोनसे आयौ आरो दंबावो नामा नायलांबाय थालाय थागोन मानो थाया अबे आयौ जि गिदोंमोन आङो बे एम्फौखौ खिन्थु गिनांगौ जेबो गैयानो आरो बेखौ जायोसोनो मानसियासो आंलाय सानदों मानसिखौसो फानसाखौ बायजा हरो नामा लावदुमाथ' दै सिङावनो थांनानै दांखादो खेबसे भिडिअ लानाय जायासै आरो सिब्र'ब्र'नो आं जि गिदों नायलाय गोदोर फानसाखु बायदि ओमफ्राय बेखौ होनोनो कुकुम्बार सि आरो ओमफ्रायथ' आं सानदों होमबालाय लैथोनि थाइबें दां इदि होननानै आरो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye